खुलुमबाय नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ। दिनै 2023 मायथाइनि 19 आगस्ट। नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय गोदान रादाबनि आपडेट लाबोनो हायो। बिदिब्ला भिडिअखौ जागायनाय जाबाय। नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होनना मिजिंथिबाय। क'क्राझारनि सरलपारायाव नोंथांमोनहाबो बेरायनो एबा रंजा खुसि पिकनिक जानो थाङोमोन नामा? थांना लाबावब्ला नोंथाङा गिदिंना फैफिननांसिगोन। गोबां मानसियानो सरलपारानि समायना जायगायाव सुदेम बार जानो एबा पिकनिक जानो थाखाय गोबां दाब जायगानि मानसिफ्रानो बेयाव फैयोमोन। नाथाय दा सरलपारा पिकनिक स्पटआव थांग्रा लामाखौ बन्द' खालामनानै होदों। जेसिपिजों जावनानै बे लामाखौ बन्द' खालामनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि बिटिसि सोरखारनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा गोबां सान सिगांनिफ्रायनो पिकनिक स्पटफोराव जौ जुवानि आबदासो जायो होनना बुंबोनानै बेफोरखौ थाबैनो बन्द' खालामगोन होनना बुंबोदोंमोन। गमामायैनो बन्द' खालामनायखौ नुनो मोन्दों। बे साननैसोआवनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बायदिसिना जाथाय जाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानायबो जादों। दा बे सरलपारायाव नोंथांमोनहा थांनो हानाय नंलिया। रश्मि रेखाखौ मोनोब्ला 50,000 रां होगोन होनना रश्मि रेखानि फिसाया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावखांखाबाय। नाथाय दासिमबो बिमा आरो फिसाज्ला सानैखौबो मोननाय जाथ'वाखै। बहाबा खना खनला थाखुमाना दङब्ला अन्नानै हमना हर, नुसनबायोब्ला 50,000 रांखौ नोंथांमोनहानो मोननो हागोन। गोबां टेनसनाव दं बिथाङा। अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ हानायमानि शेयार खालामनानै हो, जाहाथे सोरबाफोर नुसनना हमना दोननो हानाय बादि। भिडिअनि गेजेरजों मा फोरमायखो रश्मि रेखानि बिबोनाङा, नोंथांमोनहा नायलांदो। बिनि सायाव मोनसेबो खबर गैया। बेबायदि नोङो सोगाबदों, नोंबो सानसे बेबायदिनो। खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जों मिथिया नों गावसो गोसो जानानै थांदों ना नोंखौ सोरबा लांखारदों। जाय आदामोना, जाय बिथांमोना जोंखौ जोंनि बाजैखौ नागिरनायाव जेसेबां मानि मदद खालामगासिनो दङ, बिथांमोनखौ जों हाजासे जों साबायखर बावो आरो जों आसा खालामो मोनजासिम नागिरनानै जोंनो होफैगोन होननानैहाय। गोबां रायजो राजाफ्रा मदद खालामदों, जों मिथिगौ। आंनि बिदाया गावनि फिसालाखौ मालाबाबो सानसेबो जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम गथना जानायसिम सानसे साननै सानथाम गारनानै जेरावबो थाहैयाखै। बे मानसिनिफ्राय दिनैसिम सानब्रै सानबा गोजान जालांनानै दङ। अब्ला बिनि गोसोआव माबायदि खामग्लिदों बेसो मिथिगौ। गावनि थैनि फिसा बिनि गोजानाव थानांनानै दङ दिनै सानब्रै सानबा। बिनि सायाव मोनसेबो खबर गैया। माबायदि दं, माबायदि गैया, अब्ला माबायदि दुखु जागोन बिनि बिफाया, बेखौ बेसो मिथिगौ। नों दिनै गावनि बे गथ'नि बे गथ'नि थैनि बिफाखौ जुदि नों बाजैया गावनि गोसोजों थांदोंब्ला जिबायदि नोङो सोगाबदों, नोंबो सानसे बेबायदिनो गाबनांगोन बाजाया। नोंबो गाबनांगोन। आरो जायफोरा गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्रांदोंब्ला बिथांमोना जोंनि मेगननि मोदैखौ नायनानै अन्नानैहाय गले गले खावलायो, जोंनो बे मानसिखौ जोंनो गथायदो। आंनि बिदाया गोबां दुखुआव दङ, गोबां दुखु मोनो लोगोफोर। बेबायदि दुखु दाहाखौ नुयोब्ला आंनि बिदाखौ आं बेबायदि गाबनाय आं नुफेराखैमोन। दिनै गावनि असे बिसि, गावनि असे फिसाला गोमाजानायाव बियो गोबां दुखु जादों।
जानो लोंनो थिनब्लाबो जाया। माबायदि जानो हानो लोगोफोर? जाय मानसिया सबसे गावनि इम्परटेन्ट बियो गैयाब्ला माबायदि जानो लोंनो हानो? माबायदि सान्थिखौ मोनगोन? खायदा खालामनानैब्लाबो खनसे कल खालाम, जों नोंखौ लायगोन बाजै। नोंनि थाखाय बेसेबां रां थाङो? नोंखौ लायनायाव जों नोंखौ लायगोन। जों नोंनिफ्राय खबर मोनाखैब्लाबो गोबां रां गारनानैब्लाबो नोंखौ दिनै नागिरगासिनो दङ, अब्लाबो जों नोंनि खबरखौ जेबो मोनाखै। बेसेबां न'खराव मेगनाव मोदै लानानै दङ आंनि बिदाया नोंनि थाखाय दिनै जाया लोङा लामा मानि गाबदों, गारि सायावबो गाबदों, गारि सालायनाय समावबो गाबदों। नों अननानै बुजिबासै जोंनि न'खरनि दुखु। नोङो थांफ्लांदोंब्ला नोङो मोजाङै साननानै जोंखौ खनसे फन खालाय। आं नोंखौ गले गले खावलायो बाजै, आं नोंखौ गले गले खावलायो, नों मोजां गारगोन। जोंनो नोंसोरखौल' नांगौ बाजै। जोंनि न'खराव नोंसोरनो सबसे इम्परटेन्ट बाजै। गोबां गाबबाय बाजै नोंनि थाखाय, गोबां दुखु खालामबाय, दिनैसिम दुखु खालामगासिनो दं। नों अननानै बुजिदो। जुदि आंनि बिदाया नोंखौ अनामोनब्ला ना, नोंनि थाखाय जाया नोंखौ हमनानै हरगोन बेनो 50,000 होनो राजि जादों। जुदि नोंखौ अनामोनब्ला ना, आंनि बिदाया बेबायदि राजि जानाय नङामोन। जोंनि न'खरा मिडल क्लास फेमिलिनि, नों मिथिखायो जोंनाव एसेबां रांबो गैया। अब्लाबो नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनानैब्लाबो बेखिनि रांखौ हरनो राजि जादों। नोंसोर बिमा फिसाया जोंनि फेमिलिनि थाखाय बेसेबां गोनांथि। आंनि बिदाया आंनाव सोङो माबाफोर खबर मोनदों ना मोनाखै, माबाफोर एसेफोर सोरबाफोर माबाफोर खिन्थाहरबायदों नामा होननानै। गैया, रावनिफ्रायबो खबरानो फैया। नायो जों सान हर नेबाय थायो माबाफोर खबर फैगोन नामा होननानै। ओरै जाया ओरै बयनोबो खबर हरबाय, गोबां जायगायावनो खबर हरबाय, अब्लाबो खबर मोनाखै। सोरबाफोर जुदि आंनि बिबाजै आरो आंनि बियानैखौहाय गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्लांबायबा, जुदि जोंनो खिन्थाहरनो उसुबिदा मोनदोंब्ला नोंथांमोना गारिफ्राव थिखोनानै हर, नङाबा लामायाव दोननानै थां। जों नोंथांमोनखौ जेबो साना। नङाब्ला जोंनो फन हर, जों लायगोन। नोंथांमोना मा लुबैयो जों बेखौ हरगोन। जों सिगांनिफ्रायनो होनखादों आरो जों दासिम बुंबाय थादों, जोंनो मानसिखौल' नांगौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।